हाय लोगोफोर, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ बानायनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय थालिर फस्लाजों अमा बेदर संनाय। दा लोगोफोरा अननानै आंनि भिडिअखौ बरिं जायाब्ला नायलांदो माबायदि जायो। नै थालिर बिफांखौ दानहैबायानो आं बारि खनायाव। नै दा जों थालिर फस्लाखौ दाननानै लाबोनानै न'आव दा ओंख्रि संनो थाखाय बिनि बै सानि बिगुरखौ जिनबाय दङ। जोंहानि आइ बिखुनजोजों आंजों। ओमफ्राय नै दा जोंना हानाया जाबाय। बेखौ दैयाव दोनखाबा मोजां जायो। बिनि एसे आथा थायोना, बियो मोजां जायो आरो दैयाव दोनखाबा। नै दा आं बेखौ सुना लानोसै संनो थाखाय। नै दा संनो थाखाय रेडि खालामबाय आङो अमा आरो थालिर फस्लाखौ। नै पियासबो हाना लाबाय, फानलु देनाय। अमा बेदर
फस्लाजों संनो थाखाय आं दा नै अमा बेदरखौ एसे एवफ्रामग्रोना लानोसै। एवफ्रामग्रोनानै लाबाथाय एसे राफोद मोजांसिन जायो। अमाखौबो जोंना बाजाराव थांलायनाङा, न'नि लांगोना बारबानो मोनो। गामियावनो दानो जोंना अमाखौबो। बेदर एवफ्रामनाया जाबाय जोंनिया। बेखौ दा थालिर फस्लायावसो होगोन नालाय, एवफ्रामनायल'सो नालाय आं दा बोखांथ'ना दोनबाय। नै बेनो थालिर फस्लाया। नै दा आं संनो लांनोसै बेखौ। नै दा पियास खामनाया जाबाय नालाय आं दा होबाय। दसे एवना लाग्रोनोसै आं बेखौ होखांनानै। गावनो गाव दै गखायो बियो बिराद। दा आंनि फस्ला एवफ्रामनाया जाबाय, रुइदोब आराम जानायखाय आं दा बेदरखौ होबाय। बेबायदि एवग्रोना लाना रेबे जानायाव होबाथाय मोजां मोनो आरो। दा नै थालिर फस्ला आरो अमा बेदर भाजा एवनाया जाबाय, एकदम गोथावनि महर लाबाय। नै दा आं बेखौ खांसियाव हायख्लायनानै दोनथ'बाय। नै मोनबायानो आरो जाबाय। नैबेनो फस्ला अमा बेदर भाजाया, बेखौनो बुङो